Ini. Tuh, halo logover, good morning, good morning, good morning. Good morning guys, good morning. Tayo fungni, yes pasta tadi, duginang tuh. Fungni pasta saban lah pokoknya. Yun. Tuh, lisu soncay maga betul nih. Let's go. Yes. Tuh logofer जों सानैबो फैबाय लिसुखौ खावना नायदो जोंनिया लिसुआ बेनो आरोना नायदो जोंनिया wah तुगलु एकदम लोगोफोरा मामि जों लिसुखौ खनसे ने जादों एकदम tuh जोंनिया लागायबाय आरोना नै लोगोआ laga खामजेनबाय लागायबाय लोगोफोर नै खामजेनबाय pollution Tuh रायजोफोर जोंनि लिजा दाव खामबाय आरोना दसे थानानै थाथ' थुथुसो बेरसिगोन नोंथांमोनाबो खोनासंनो हागोन जा मामियाबो रोजो सायगासिनो अरखो थ' मानो होनबा खाथियावनो थानाया ओरैबायदि हां नांदो आरोना मोखां खाथियाव मामि अर सायदो ना जोङो वा सानामा खाथियाव थानाया मस्थ' मोनो मोखाङा थ' जोंहा सानैखिनिया खामजोब्बाय बेनि उनाव दा दसे थानानै दुम बेरलाय सिंनिया खामनाय धाव बेरलाय सिंनिया खामनाय धाव बेरलाय सिंनिया खामनाय धाव रायजोफोर जोंनिया नै हेड मिस्ट्रिया लिजु बानायग्राया बाहाय दुखु जादों आरोना मानो होनबा जोंहा खाथिनिया बिराद थाव सुथि बेरदो नैबे बारा बेराखै थ' आं होनदो बिसोरो थोरसि लथासो दामगासिनो थेंनो थ' बारा जिंगासिनाङा नै जोंनियाबो बेरदो थाव होनलायनाय बेरदो आरो बेथ' जोंनियानो हेड मिस्ट्रिया बिथाङामोन थ' बिथाङा एसे दुखु जादों आरोना दुखु जानानै बेरगोन जोंनियाबो दा लासैनो सिन्था खालामनाङा दाव होननोल'सो बाखि मानसियानो जेन थाबाय थायो ना हराव बेदरखौ बारा जानाय जायाखै ओइला नुद' आसरित बेरबाय ओइ सिन्था खालामनाङा नोङो ओइ नै नुद' मिनिनाय फैदो मिनिनाय बा गोलैलायबाय जोंनिया बुया बेथ' जिंगासिना नोङो बेरबावगोनसो आरो दावनो आंनिया लोगोआ एकदम हेड मिस्ट्रिया बिथाङा नालाय बाहाय दुखु जादों होनबा बेरगोन सिन्था खालामनाङा हेड मिस्ट्रिया इच्छा साइलेन्ट बेरबावसिगोन हेड मिस्ट्रि सिन्था खालामनाङा बेरगोन रायजोफोर जोंनिया हेड मिस्ट्रिया खुगा बुंथुमना थाबाय थानायनि जाहोनानो बिथाङा खुगा सिगाव सानगासिनो आरोना बेसे जाखो बेरनाया दे खोन्था मिथियालै ओइ लाजियोलै हेड मिस्ट्रि खोन्थालाय मिथिया खोन्था kita marle, hei mistri, nung mana ni? No. Hei, mistri ni marle ni. Ini bisa ke? Tuh रायजोफोर जोंनिया आधा खामबायानो आरोना बिथिं रेडि खालामगासिनो जानायनि लोगोफोर मा रेडि लै जाबायानो माथो वाव टेस्टि गावदां लागाव बिथाङाबो जागासिनो थ' जोंनिया हेड मिस्ट्रिया बेखौ बानायग्राया खिन्थु थांबाय आरोना जोङो जानोसै मामि